जों दिनै पार्सेन्टेज चेप्टारनि पार्सेन्टेज अफ पार्सेन्टेज कनसेप्टनि सायाव सावरायगोन। जुदि एग्जामाव A% अफ B% अफ K नि मानखौ सोङो अब्ला जोङो एग्जामाव माबायदि सानगोन जों सोलोंनानै लानि। बेबायदि कुइसन फैयोबा जोङो बेखौ ओरैबायदि साननांगोन, बेहाय A% होनाय दंना, पार्सेन्टेजखौ बोखारोबा मा फैगोन, डिभाइडेड बाय 100 फैयोना, बेनिखायनो बेहाय मा A डिभाइडेड बाय 100 फैदों। अफ दङ बेनिखायनो बेहाय इनटु फैदों। नेक्स्ट B% दङ, पार्सेन्टेजखौ बोखारोबा डिभाइडेड बाय 100 फैयोना, बेनिखायनो मा B डिभाइडेड बाय 100 फैदों। अफ दं इनटु। नेक्स्ट मा दङ, K दं K। बेनि उनाव जोङो मा बिसोर मोनथामखौ सानजाबजोबोब्लानो मा बेनि मानखौ मोनगोन। अके, होमबा बेबादि कनसेप्टनि सायाव एग्जामाव माबायदि कुइसन फैयो जों नायनि। बेहाय कुइसनाव मा होनदों, व्हाट इज द भेल्यू अफ 10% अफ 20% अफ 1750? बे कुइसनाव मा सोंदों, 10% अफ 20% अफ 1750 आ बेसेबां जागोन बेखौ सोंदों। होनबा जों दासो सोलोंनाय कनसेप्ट बायदियै बेखौ मारै सानगोन नाय। बेहाय 10% दंना, ओंखायनो मा 10 पार्सेन्टेजखौ बोखारोबा गाहायाव 100 फैगोन ना, 100। बिनि उनाव मा दं, अफ दं नालाय सानजाब। बिनि उनाव मा दङ, 20 पार्सेन्टेजखौ बोखारोबा मा डिभाइडेड बाय 100। अफ दं बेनि थाखायनो मा इनटु। बिनि उनाव मा दङ, 1750। होमबा बे आङो 1750 खौ लिरबाय। दानिया दाननायखौ नाय, 0 जों 0 दानबाय, नैबेनि 0 जों नैबे 0 खौ दानबाय। बेनि उनाव बे 0 जों बे 0 खौ दानबाय। बे 2 जों 10 खौ दानोबा बेसेबां फैगोन, 5। बा 5 जों 175 खौ दानोबा बेसेबां, 5 सानजाब 3 15 16 17 होमबा 25 थागोन ना, होमबा 5 सानजाब 5 25। होमबा बिनि एन्सारा बेसेबां फैगोन, मा 35। 35 बबे अपसनाव दं नागिर, 35 मा अपसन नाम्बार बि आव दं। होनबा अपसन नाम्बार बि इज दा मा कारेक्ट एन्सार। नेक्स्ट बे कुइसनाव मा होनदों, व्हाट इज 10% अफ 15% अफ 25% अफ रुपिस 4800? बेहाय मा होनदों, 10% अफ 15% अफ 25% अफ रुपिस 4800 आ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ। होनबा बेहाय मा दङ, 10% दङ। होनबा 10% खौ जों बोरै लिरगोन, 10% खौ बोखारोबा बेसेबां फैगोन, गाहायाव 100 ना, अफ दं ओंखायनो इनटु। बिनि उनाव मा 15% दं ना, होमबा मा 15% खौ बोखारोबा मा गाहायाव डिभाइडेड बाय 100। बिनि उनाव दं अफ दं इनटु। बिनि उनाव 25% दं, 25 डिभाइडेड बाय 100 पार्सेन्टेजखौ बोखारोबा। बिनि उनाव अफ दं ओंखायनो मा इनटु। बिनि उनाव मा रुपिस 4800 ना, होमबा दानदो। दानोबा नैबे 0 मोननायखौ नैबे 0 मोननैजों दानबाय आङो। बिनि उनाव नैबे 0 खौ बे 0 जों दानबाय। 5 जों दानोबा 15 खौ 3 थागोन, 10 खौ 5 जों दानोबा 2। बिनि उनाव 25 जों 100 खौ दानहरोबा बेसेबां थागोन, 4। होनबा नैबे 4 जों 48 खौ दानहरोबा बेसेबां, 12 थागोन। होनबा नैबे 2 जों 12 खौ दानहरोबा बेसेबां थागोन, 6। होनबा बेसेबां फैखो, गोजौआव 3 आरो 6 फैबाय। होनबा मा 3 × 6 बेसेबां जायो, 18। बे 18 आ रुपिस फैगोन हो, आरएस। मानो होननानै बुङोबा जोंना नैबेहाय 4800 आ रुपिस होनाय दंमोन ना। होनबा अपसन नाम्बार सि आव दङ, अपसन नाम्बार सि आ कारेक्ट एन्सार। नेक्स्ट बे कुइसनाव मा होनदों, इफ 15% अफ 40% अफ ए नाम्बार इज 30 देन व्हाट इज द नाम्बार? बे कुइसनाव मा होनदों, 15% अफ 40% अफ ए नाम्बार इज 30 होनदों। होमबा मा नाम्बारखौ दिहुननांगौ। बे कुइसनाव मा 15%, बे कुइसनाव मा होनदों, मा 15% अफ 40% अफ ए नाम्बार होनदों, बबेबा मोनसे नाम्बार। होमबा आं नाम्बारखौ मा होनसै, एक्स होननानै हमना लाबाय, इज 30 होनदों। क्लियार, बुजिदोंना? बे कुइसनाव मा होनदों,
15% of 40% of a number होनबा आङो नाम्बारखौ x होननानै हमना लाबाय होनबा बे मा जायो होनदों 30 जायो होनदों होनबा बे नाम्बारा एबा बे x आ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ होनबा 15 दङ 15% खौ बोखारोबा बेसेबां फैयो गाहायाव 100 of दं into 40% खौ बोखारोबा गाहायाव 100 into बेहाय x दं x 30 होनबा दाननायखौ नाय बे 0 जों बे 0 खौ दानबाय ओमफ्राय 15 खौ 5 जों दानोबा बेसेबां जागोन 3 10 खौ 5 जों दानोबा 2 बे 2 जों 4 खौ दानहरोबा 2 नैबे 3 आरो 2 खौ सानजाबो बेसेबां 6 होनबा बे 6 जों नैबे 30 खौ दानहरोबा बेसेबां थागोन 5 6 सानजाबबा 30 नालाय होनबा आखिथिं गोजौआव मा थाखो x गाहायाव मा थागोन नैबे 100आ 100 न समान इकुवेल टु आगदाथिंजाय मा दङ नैबे 5 आ दंना ओमफ्राय बे मा 5 होनबा x नि माना बेसेबां फैगोन x इजिकुवेल टु मा बे 100 खौ 5 जों सानजाबहरोबा 500 होनबा मा x नि माना 500 फैबाय होनबा बे बेसेबां नाम्बार अपसनाव दङ अपसन नाम्बार D आव दं अपसन नाम्बार D इज दा कारेक्ट एन्सार जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ